लोगोफोर नोंथांमोना आरोबाव मोनसे बर' हारिनि सायावनो फंनैसो बुंनो थाखाय भिडिअ लाबोबाय जानो हागौ बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना सोरबा दुखुबो मोननो हागौ सोरबा रागाबो मोननो हागौ सोरबा आंखौ रायनोबो हागौ नाथाय नोंथांमोना आंखौ रायनायाव पुरा फ्रि नोंथांमोना रायनोबो हागोन जायखिजाया बुंनो हागोन नाथाय आंनि बुंनो गोनाङा जाहैबाय मैया नोंथांमोना गासैबो मिथिगौ मैया जोंनि बर'नि मोन 13 आफादा हियारिंनि थाखाय फैनाय इलेक्शन कमिशननि कमिशनारफोरखौ चीफ इलेक्शन कमिशनारफोरखौ लोगो हमनाय बाथ्राखौ बिथांमोना हियारिंनि थाखाय फैदों आरो माखासे कमप्लेन अभियोगफोरखौ खोनासंनो थाखाय बिथांमोना फैदों आसामाव आरो बेवहायनो मोन 13 आफादा थांनाय बर्मा कलेजनि अडिटोरियामाव जानानै मोनसे थांखि लादोंमोन बे थांखि हिसाबै जोंनि बर' हारिनि जि दाबि दावा बेफोरखौ फोरमायदोंमोन एबसुनि थ्रयै माने एबसुआ लिड खालामदों नालाय बेखौ दिपेन बर' बिथाङा बेखौ लिड खालामदों स' मैया बेबायदि कमिशनारनि सिङाव गावसोरनि दुखु दाहा माने जोंनि बर' हारिनि बा ट्राइबेलफोरनि जि दाबि दावा बेखौ फोरमायदोंमोन बा बेबायदि माखासे ड्राफ्टफोरखौ जायफोर ड्राफ्टफोरा जोंनि हारिनि जेबो प्लास पइन्ट नङा जोंनि ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय पजिटिभिटी जेबो गैया बेवहाय बेखौ लानानै माखासे बाथ्राखौ दाबि खालामदोंमोन ठीक ठाकै बेयो थांबाय जानानै थांबाय आरो बे कमप्लेनफोरखौ बिथांमोना एक्सेप्टबो खालामदों नाथाय इयुनाव माबायदि डिसिसन लागोन डिसिसना माबायदि जागोन जोंनि फालै फैगोन ना फैया बे उननि बाथ्रा जागोन समजों लोगोसे मिन्थिगोन नाथाय बेवहाय सबसे साननो गोनां बाथ्राया जाहैबाय थारैनो नोंथांमोना कमेन्ट लिरबानो जाबाय बेनि राइट बा रं बा थार बा गोरोन्थि बेखौ आङो बेवहाय अकालति खालामनो फैयाखै सानसुमा खुंगुर बैसोमुथियारी बिथांनि माखासे बाथ्राफोरखौ जोंनि एबसुनि गाहाय आफादगिरि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों आफादगिरि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों दिपेन बर' बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे सानसुमा खुंगुर बैसोमुथियारीया एसेबां सम समाजारि आफादाव खामानि मावबोबाय एमपि जानानै खामानि मावबोबाय हाग्रामा महिलारिजों थानानै गोबां बोसोर खामानि मावबोबाय नाथाय दिनैसिम एसेबां बोसोर एबसुआव खामानि मावनानै एमपि जानानै पलिटिक्सआव थानानै बा गुबुन गुबुन खामानि मावनानै बिथाङा बुजियासै नामा स' बिथाङा मा बुंनो नागिरदों बा मा बुंदों बेखौ बुजिना मोनाखै बेबायदि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों आरो बिथाङा मोनसे जोबोर गिदिर एलिगेसन लागायदों बे एलिगेसना जाहैबाय मा बर' हारिखौ भारतनि सिगाङाव बर' हारिखौ भारतनि इलेक्शन कमिशननि सिगाङाव लासिं सिं खालामदों बेबायदि बुंदों बिदिब्ला बिथाङा मा बुंदोंमोन बे बुंनायखौथ' जानो हागौ नोंथांमोना निउसफोराव नुनानै मिथिखाबाय जे बिथाङाथ' ओरैबायदि बुंनो नागिरदों सानसुमा खुंगुर बैसोमुथियारीया आंबो बेखौबो आनकनस्टिटिउसनेल माने कनस्टिटिउसनेल नङा होननानै बुंगोन बिथाङा बुंदों 15नि 15तायानो थाफिननांगौ 15नि 15ता जि समस्ति मोनदों नङा होमबा एमएलए समस्ति मोनदों बिटिसिआव बिटिआरआव बे 15तायानो एसटि जानांगौ बिथांनि बुंनाया बेबादि नाथाय सबसे इम्पर्टेन्ट बाथ्राया जाहैबाय बे बाथ्राखौ नोंथांमोना गासैबो मिथिगौ नोंथांमोना जुदि पलिटिकेल साइन्सआव फरायनायबा गासैबो मिथिगौ जे पपुलेसनखौ नायनानैसो एसेम्ब्लिखौ बानायो नङा होमबा पपुलेसनखौ नायनानैसो समस्ति मोनसेखौ दाफामो बानायो बेनि डिमार्केसनखौ खालामो बा डेलिमिटेसनखौ खालामो बेखौ बयबो मिथिगौ नाथाय भारतनि जि साननाय सुबुं साननाय बादिब्ला बिटिआरआव जोंनि सुबुं अनजिमाया ट्राइबेल नङिनिख्रुइ माने ट्राइबेलनि अनजिमाया ट्राइबेल नङिनिख्रुइ नन ट्राइबेलनिख्रुइ खमसिन स' बेबायदि बिथिङाव 15तानि 15ताखौ मोननाया माब्लाबा पसिबल जानाय नङा पसिबल जागोन जुदि तानाशाही टाइपनि जुदि खालामनो हायोबा आरो बे पसिबल नङा भारतनि आन्दाराव थानो नोंथाङा तानाशाही खालामनो हाया स' बिनिखायनो जोङो 15नि 15ताखौ मोननाया पसिबल नङा आरो बे बाथ्राखौ नोंथाङा मिथिगौ जेब्ला बिटिसिखौ जों मोन्दोंमोन बै समावबो बे माब्लाबा 15ता नंखायामोन आरो बिनि जि सुक्ति बै सुक्तियानो माखासे गब्लं गोनांखा बै सुक्ति हिसाबैबो जोङो 15ता मोनखाया नाथाय थेवब्लाबो दा बिनि मादाव 10ताखौ दाबि खालामदों नङा होनबा 13ता आफादा लोगो नांनानै नाथाय सानसुमा खुंगुर बैसोमुथियारीया मैया इलेक्शन कमिशननि सिगाङाव मा बुंनो हाबाय जे एबसुनि बे दाबिखौ बबेखानि बे एबसुनिल' दाबि नङामोन बेयो बर'नि 13ता आफादनि दाबिमोन बेयो जेराव मोननै पलिटिकेल पार्टियाबो दंमोन बिपिएफ आरो इउपिपिएलनिबो बेवहाय कनसेन्ट दंमोन स' बेबायदि बिथिङाव इलेक्शन कमिशनारनि सिगाङाव बेबायदि बुंनानै लासिं सिं खालामदों आरो इलेक्शन कमिशनारा बिथांखौ मोनसे बाथ्रा बुंदों बबेखानि आं बे बाथ्रा आं खोनायाखै दिपेन बर' बिथाङा बुंनाय हिसाबै आं खिन्थाबाय जुदि बुंमारदोबा दिपेन बर' बिथाङा जुदि रियेल बाथ्राखौनो होनमारदोबा जे नोंथाङा सोरनिबा दाबिखौ अप'ज खालामनो हानाय मोन्थाय गैया नोंथांनि कमप्लेनखौ नोंथाङा बुं नोंथांनि दाबिखौ नोंथाङा बुंनो हायो नाथाय गुबुननिखौ होबथानो हानाय नोंहा मोन्थाय गैया बेबायदि बुंजादों आरो स' बे बर' हारिनि थाखाय मोनसे लासिं सिं जुदि बेबायदि बुंजामारदोबा जोंथ' खोनायाखै दा जायफोर बिथांमोना बेहाय मिटिङाव दंमोन बिथांमोनाथ' गासैबो खोनादों थारैनो
स' बे लासिं सिंनि बिसय माने बिथाङा ओरैबायदि धल दामनानै होबाय माने एबसुनि दाबिखौ मानिया नाथाय गोबां सानदों बे एबसुआ बेबायदिसो दाबि खालाममारदों खोमा होननानै नाथाय बेवहायथ' 13ता आफादनि सिगनेचार दंमोन 13ता बर'नि आफादफोरा लोगो नांनानै बे डिमान्डखौ खालामदोंमोन स' बेवहाय सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया बेबायदि माने उलट पालट खालामना होबाय होननानै बुंनांसिगोन आरो स' आं मोनसेल' बाथ्रा बुंगोन जोंनि हारिनि गेजेराव बेबादि मानो साना हवानो बाथ्रा बुंग्रा मानसि साफा सानै ओंखारदों बेबो मोनसे जोबोद साननो गोनां बिसय जानानै फैदों मानो धैर्य गैया स' 13ता आफादा लोगो नांनानै मोनसे डिसिसन लानाय आरो सासे मानसिया लानाय डिसिसन जुदियावबाबो बिथांनि डिसिसना कारेक्ट 15 नि 15ताखौ जों मोननांगो जों बर'लेण्ड रायजोआव दङ बर'नि रायजो बेवहाय नाथाय सासे मानसिनि बाथ्राखौ जानो खोनासंगोन इलेक्सन कमिसना सरकारा जानो खोनासंगोन खोनासङा स' बिथाङा हारसिं बुंनाय बाथ्राया माने भेलिड नङा आरो बिथाङा बुंनानै 15तायाथ' बहानि 10ता मोननांगौखौबो मोननाय नङा खोमा बेबायदि जाहैबा मा जागोन जोंनि हारिनि खहा जागोन स' आं मोनसे बाथ्रा बुंगोन जोंनि सुबुंफोरा जानो हागौ जोबोर गोरों गोरा बा माखासे नलेज दङ नंगौ 15 नि 15ताखौथ' जों मोननांगौ नाथाय जोंनि पपुलेसना मानो खम मा थारैनो जोंनि पपुलेसना खम ना थारैनो जोंनि पपुलेसना खम ना जोंनिखौ खम हिसाबै देखायदों दिन्थिदों बेखौ रिसार्च खालामनायनि बिसय बेनिखायनो जोंनि पपुलेसनखौ गिबियावनो मेजरिटि दिन्थिनो ट्राइ खालाम 50% नङा 80% जुदि दिन्थिनो हायोबा जोंनि पपुलेसनखौ गाबोन 10ता नङा 15ताखौबो जों लानानै फैनो हागोन नाथाय जों पपुलेसनखौ दिन्थिनो हायाखै बारायनो हायाखै नाथाय जों बेवहाय दाबि खालामबाबो मोनजोबगोनखौ जों बुंनो हाया बबेखानि दाबि खालामनाया दरकार बिथाङा नाथाय अपोज खालामालासिनो जुदि हारसिं दाबि खालामनायमोनबा बेयो सबसे बेस्ट जागौमोन खमसे खम जोंनि गेजेरावबो सासे बेबायदि मानसि दं जों बेखौ मोजां नांगौमोन आरो जोङो सासे साधारन सुबुं हिसाबै माने बेखौनो बुंगोन बिथाङा जुदि दाबि खालामनो गोसोबा आंनि बादिब्ला हारसिङै बुंबा बरिया जागौमोन जे आमुगनि दाबिखौ आं अपोज खालामो नाथाय एबसु होननाय लोगो लोगो बेवहाय 13ता आफादनि दाबिखौ अपोज खालामनाय जाबाय बिपिएफ इउपिपिएलनि दाबिखौ अपोज खालामनाय माने गासैबो माने मा जाहैबाय थारमाने बर' हारि भार्सेस बा बर'नि माखासे आफाद भार्सेस सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि माने बे मोनसे गावनाय आरो जेरावबो गावो बर'फोरा माने स' मा होनगोन बेखौ सोलोंथायाथ' दङ मास्टार डिग्री पिएचडि माबा माबि नाथाय मा जाहैबाय बाथ्राया बै सोलोंथाइखौ जोङो इउज खालामनो रोङा नांगौ समाव जाय समाव बेखौ दाबिखौ खालामनाङा बै समावबो खालामनानै होयो आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय इलेक्सन कमिसनारनि सिगाङाव बै बाथ्राखौ बुङालासिनो बै 13ता आफादा जे डिसिसन लादोंमोन बे डिसिसनखौ बिथाङा बुंजागौमोन आरो फार्स्टआव माने जोंनि दुर्बलताखौ गुबुननो दिन्थिनाया मोजां नङा जुदिबाबो जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा गोबां टेलेन्ट दङबाबो नाथाय माखासे समाव गोरोन्थि बेबायदि मावो माने गावनि दुर्बलताखौ दिन्थिनाया सबसे गिदिर गोरोन्थि गावनि दुर्बलताखौ जाय हारिया दिन्थिना बे हारिखौ अरायबो गादबनो चान्स मोनगोन स' फ्रेन्ड्स नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बे बाथ्राखौ जुदि बुजियोबा कमेन्टआव लिर मा गावनि दुर्बलताखौ सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया दिन्थियाखैना भारतनि सिगाङाव मा बिथाङा बर' हारिनि गेजेरावदि माखासे दुर्बलता दङ खौसेथि गैयै दङ बेखौ दिन्थियाखैना बिथांनि बाथ्राया कारेक्टबो जानो हागौ मानोना आंबो बुंगोन 15तानि 15ताखौ जानांगौ नाथाय जोंहा पपुलेसन गैया रियेलिटि मा पपुलेसन गैया आरो पपुलेसनखौ नायनानै जिअग्राफिखौ नायनानैसो बानायो बेखौ स' नोंथांमोना जेसेबां होख्रावबाबो गाख्रावबाबो बे पसिबल नङा फ्रेन्ड्स स' पपुलेसना खम बेनिखायनो जों बेखौ मोननाया पसिबल नङा बेनिखायनो जायखौ जोङो इम्पसिबल बेखौ होख्रावनानैबो जेबो जाया बै इम्पसिबलखौ पसिबल खालामनो थाखाय मा बिदिब्ला जोङो गिबियावनो जोंनि गोरोन्थिफोरखौ फोसाबग्रोनो गोनां गैयाना नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर बिथाङा राइटबाबो बिथाङा हारिनि थाखाय बाथ्रा बुंदोंबाबो मा बे कनस्टिटिउसनेल जादोंना स' नोंथांमोना कमेन्टआव लिर आं नोंथांमोननो बेवहाय माखासे सुक्तिनि बा जोंनि कनस्टिटिउसननि माखासे क्लजफोरनि बाथ्रा बुंनो फैयाखै नाथाय आं मोनसेल' बाथ्रा मिथिगो मेजरिटि मास्ट बी ग्रेन्टेड स' जोङो जानो हागौ 50% माने बाखि 50%आ अब्ला गुबुन बाखि 50%आ गुबुननि ओंथिया मा बाखि 50%आ गुबुननि ओंथिया जाहैबाय बाखि 50%आबो आधाखौ मोननांगो ओरै जाहैयो मिनिङा बबेखानि बेवहाय 15ता समिस्ति मोनदो जोंनि जुदि पपुलेसना ट्राइबेलनि पपुलेसना जुदि कमसे कम 50%नि खाथि कमसे कम जों मिनिमामबाबो जुदि 15ताखौ जों आधा खालामबाबोथ' 9ताखौ मोनथारनांगो स' बे बिथिङाव जोंखौ डिप्राइभ खालामदों स' एबसुआ माखौ दाबि खालामदों 13ता आफादफोरा बर'नि लोगो नांनानै माखौ एसटि खालामबावनो दाबि खालामदों बेखौ नोंथांमोना बुंबाय थानो गोनांथि गैया स' बिदिब्ला फ्रेन्ड्स नोंथांमोना कमेन्ट्स लिर जानो हागौ माखासे सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा दिनै आंनि सायाव माखासे गावनि रागाखौ दिखांनोबो हागौ दिखांनो हागोन खोथा गैया नाथाय आं रियेलिटिखौ बुंदो
बेवहाय आंबो सासे बर' सुबुं हिसाबै 15 नि 15 होनो मोननो लुगैगोन बेयाव जेबो किन्तु परन्तु नाथाय जेबो गैया बेयो रियेल नाथाय मा बेखौ फोरमायनायनि जि सम टाइमिं बेयो थिक थाक जानाङा ना स' बेबायदि नोंथांमोना कमेन्टआव लिरदो